बिटिआरनि गाहाय प्रमद बर' बिथांनि सायाव बिक्रम दैमारी बिथाङा फिनजाथाय होदों। प्रमद बर'नि समाव गंसेबो स्कुल आरो कलेजआ सोरखारि जायाखै होनना बिक्रम दैमारी बिथाङा आरटिआइ रिपर्टनि गेजेरजों समाजारि बिजोंनि गेजेरजों फोरमायथिनायखौ नुनो मोननाय जादों। गिबियावनो नोंथांमोनखौ खुलुमहरदों। बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव आङो मोनसे सैथो खोथाखौ लेखाजों फोरमायनो सानदों। लेखायानो जाहैबाय अफिस अफ द डाइरेक्टर अफ हायार एडुकेशन आसाम। आङो मोनसे आरटिआइ होदोंमोन आरो आं सोंदोंमोन जे 6.3 दफा माने बिटिआर एकटनि 6.3 दफायाव दङ दे स्कुल आरो कलेजखौ आसाम सरकारा सरकारि नङैफोरखौ सरकारि खालामनानै होनाय जागोन। अब्ला दिनै बिटिआर एकटनि दफा बायदि 6.3 बायदि दिनै बिटिआरआव प्रमद बर' बिथांनि गभर्नमेन्टआव खैथा कलेज आरो स्कुलखौ सरकारि खालामनाय जाखो। नाथाय आसामा ओरैबायदि रिप्लाइ होबाय जे इन दा 2013 आरो 2018 आव 14 खान कलेजखौ सरकारि खालामनाय जादों होननानै बिथांमोना आंनो रिप्लाइ होदों। बे रिप्लाइआ नभेम्बरनि 21 तारिख आंनियाव फैदों। अब्ला दिनै बेखौनो बुजिनानै मोनदों जे प्रमद बर' बिथांनि सरकाराव आरो बिटिआर एकटनि दफा बायदि 6.3 दफा बायदि गंसेबो स्कुल आरो कलेजखौ सरकारि खालामनाय जायाखै होननानै बिथांमोना दिनै रिप्लाइखौ हरदों। हाग्रामा महिलारिनि दिनाव जा 2013 आव 11ता खालामबाय, 2018 आव रिसाफोर खालामना आरो गंथाम कलेजखौ खालामफिनबाय, बेखौल' बिथांमोना खालामबाय होननानै रिप्लाइखौ हरदों। अब्ला दिनै जोङो नुनो मोनदों, मेल मिटिङाव बुंबाय थानाय जों खोनादों, मानगोनां प्रमद बर' बिथाङा गले गले मेल मिटिङाव बुंगासिनो दङ जे 10 खान कलेजखौ जोङो सरकारि खालामनो हाबाय। नाथाय आसाम सरकारा बुंदों जोङो गंसेबो कलेजखौ जों सरकारि खालामाखै, जे 2013 आरो 18 आव जा खालामबाय बेनो जाबाय। आरो मानगोनां एडुकेशन डिपार्टमेन्ट बिटिसिआ बुंहरखाबाय जे 10 खान कलेजखौ जा बिटिसिआ खालामदों बियो गभर्नमेन्ट एमेन्डमेन्ट बिल गैया, बेयाव जेबो क्राइटेरिया गैया। बेखौ दिनै स्पष्ट बुंखाबाय। दिनै जों नुदों मानगोनां दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' साराबो गले गले बुंनायखौ जों खोनादों मेल मिटिङाव जे 10 खान कलेजखौ बिटिआर एकटनि गेजेरजों सरकारि खालामनो हाबाय होननानै। नाथाय नंखायाव बोरै नोङो सास्टेन खालामनो हाखो? नंखायाव बोरै दिनै इउपिपिएलखौ दिनै समर्थन खालामनो हायो? आंनिफ्राय आं बिबटिगत हिसाबै आं बुंगोन जे सैथोजों नंगौआव बिटिआर एकटनि दफाखौ मावफुंनायाव दिनै इउपिपिएल दोलोखौ मानगोनां दुलाराय बर' फरायसानि आफादगिरि दैदेनगिरिफ्रा समर्थन होनायाव हेफाजाब होनायाव आंहा बुंनांगौ गैया। निस्सय रायजोआबो निस्सय बुंनांगौ गैया। नाथाय दिनै नङैयावनो नंखायावनो जाय कलेजआ सरकारियानो जायाखै, जाय स्कुला दिनै सरकारियानो जायाखै, बेयाव नंखाय खोथायाव बोरै समर्थन होनो हायो? बोरै नङिखौनो नंगौ होनना रायजोनि सायाव बुंनो हायो? लेखाया जिखौ बुङो बेसो सैथो जायो। दिनै मा दं, मानि थाखाय बुङो, मा कारनाव सरकारि जायैखौनो जाबाय होनना बुङो, बिनि रहस्य आरो ओंथिखौ आं दिनै बुजिया। नाथाय आं दिनै बुंगोन, आबसुआनो जा, दुलाराय बर' फरायसा आफादानो जा, बर' साहित्य सभायानो जा, सोरबा आबोबानो जा, बनस'आनो जा, सैथोजों एबसु माबाखौ इउपिपिएलखौ समर्थन होनायाव, बिटिआर एकटनि दफाखौ मावफुंनायाव हेफाजाब होनायाव आंहा बुंनांगौ गैया। नाथाय दिनै 10 खान कलेजआ जायाखै आरो खालामाखै होननानै रोखा रोखा लेखायावनो लिरनाया दंखायो। बेनिखायनो खावलायदों जेन गोरोन्थि जाबायबा निमाहा खालाम, जेन सैथोजोंसो नोंथांमोना दिनै रायजोनि गेजेराव इउपिपिएलखौ समर्थन खालाम, नाथाय नंखायजों नङा। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव बिबटिगत हिसाबै बेखौनो बुङो। थेंक इउ।